नै लोगोफोर, लांदां फोथारावनो एबार सिलायावनो फिथा मावनो नागिरबाय आरोना। गुड इभिनिं लोगोफोर, आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय। नैयाव सावनोसै दायो। दा थान्दा बोथोर नालाय लोगोफोर, बिराद मोजां जायो फिथा जानो। स' नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि ब्लगखौ। चलो स्टार्ट खालामनोसै। नै मागोनि सिगां सिगां जा फिथा लावदुम जानोसै। नारेंखल सुखिना लानोसै। नै दा सानै सानै सुखिनोसै। अपेन मागो ना मा होनो गुदुआ। नै अर जरायनोसै बारो सिलायाव। रोसि माखा गोदै नङामोन ना? गोदैमोन, जों लोंदो दहाय। गासिखौबो लोंजोबदों लोगोफोर। सिं खावजोबना लाबाय आरोना, नारेंखलखौ जासिगोन। दायो जोङो सुखिनानै लानोसै। बेखौ बायबाल' जाया, बेखौ उनबाय थानांगो। नाखांबाय नै। फैग्रो मटराव फिल्टाराव फिल्टारखौ सोना दोनबा जानो बाल्थिंसो दंखायो दैया। नारेंखल थाव, नारेंखल नारेंखल एबार। ओमफ्राय नै लोगोफोर, दायो आं मावजेननो लाबाय आरोना। नै माने बेयाव एसे थेस्ला खुगायाव माइरं अन गुन्दैखौ होनानै लाबाय, नारेंखल एसे होनानै लाबाय आरो सायाव एसे होबावबाय आरो आङो ना जाबखोनै होनो सानदों आरो ना। माने होमबासो मोजां जायो नालाय लोगोफोर, जानो थाखाय टेस्टिनो। ओंखायनो आं मोननै होबाय। ओमफ्राय दायो आं खेबसे होबावबाय आरोना सायाव। ओमफ्राय अन गुन्दै एसे जाबसिननानै होबावनोसै। दाबायदि गोजां बोथोराव गुदुं गुदुं माने मायबा मायबि सावनानै फिथा मायबा मायबि आरोना, जै मोजां मोनखायो आरोना जानो लोगोफोर। ओंखायनो बेलासि बेलासि जोंबो माने ज'नो मावनानै जानो होननानै मावबाय आरोना लोगोफोर। दायो मावनोसै आं। नै हिस्रि नागिरबाय आं, माने हिस्रि गोबायाव होनानै माने जुदुआवहाय मावनोसै आरोना। सिलायावनो लांदां फोथारावनो मोजां नांगोन ना लोगोफोर। बयबो अपेन मागो जानोसै आरोना जोंहा सिगाङावनो। ओमफ्राय नायबाय थादो लोगोफोर, नै आं मा माबायदि मावो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना। ओमफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। नै लोगोफोर, गुदुं जाखाबायमोन दैयाबो, ओमफ्राय आङो दायो होनानै होबाय। नै नै लोगोफोर, फिथाया जाबाय आरोना। खोबनानै होनोसै आङो बेखौहाय एसे थाब मोननायनि आरोना, मोजां जानायनि। ओमफ्राय थाइसेया मोनबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, आरोबाव गोदानैहाय बहायफिननोसै आरोना। थाब थाब जायो आरोना, दैया दुंखानानै लायोबाथाय, माने खालामनानै दोनखायोबाथाय थाब थाबनो मावनानै जानो हायो आरोना लोगोफोर। जेबो माने खस्थ' नङा आरोना मावनानै लाखाबा। फार्स्ट माने फार्स्ट टाइमावनो बिराद गोबाव लायो आरोना, जायोना जाया बिदिहाय। ओमफ्राय उनाव नेक्स्टनिफ्राय मोजाङानो जालांबाय थाखायो। बेनिफ्राय लोगोफोर, सोर सोर नालेंखरनि लावदुम फिथाखौ मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय दे। ओमफ्राय आङो बांद्राय मोजां मोना आरोना, ओरैनो मोजां मोनो आरो होमबाबो बांद्राय जानो हाया आङो। माने सिबिंनिखौ बांसिन मोजां मोनो आरोना गाथानिखौ लोगोफोर। होमबाबो जोङो नालेंखरनिखौनो दिनैहाय बानायनानै नायबाय आरोना। ओमफ्राय दा आङो बानायबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थाथ'लायदो। नै गोजांदो। फिथायानो गैया नै, थायाखैयाव। आहा फिथा बानायनानै लोगोफोर, थुङा। गोदै नांगौहाय हगमायाव। मोनायाव ओइनो जाग्रानिफ्राय कमेन्टस फैदो। Thank you, thank you. नुहुराखै दा जाबाय दं जोंहा, ओजा सावगासिनो दं। नै र' साखिग्रोनोसै नों जोङो। सिनायाखै नारेंखलनि जानि र'। सेस्लायानो परजाफेलाय दानो गामियाव थायो ओमफ्राय। टेस्टि जाबाय जों फिथाया। हा। आं नोंसोरखौ फिथाखौ गुदुं नानो गुदुं रोंगोना मागोआव रोङाखै खाना साना बिसोरो। जाया एबा नोंसोरनि फोथारावसो जाहैनांदों जोङो बनासिनो हो। फिथाफोरखौ नायनो बेसे बुरजा जाखो फिथाया लावदुम। जाया नै नोंसोर जा होमबा नै। नै फिथा सावै सावै बुगायलायलायनाय। थुना लाबाबो जायो। मुसुगुर थुनायाहाय लेथ्रा नुगोन जोंखौ। मोजां मोनदोंसो दहायलाय आलासि दंखाथारो। इ दंखायो, इमान बुरजायोना मुसुगुरानो। आंबो मा। फिथा सावग्रा माखानै जोङो फिथा सावबाय दं खोमसि खोमलाव। मार मोजां मोनदों मागो मागो नांदों आरोना लोगोफोर। जोङो दा फिथायानो गैबांला ना, राननानै राननानै लोगोफोर नै। इखिनिखौनो मिथिबाय नोङो दहाय ओमफ्राय भिडिअ'आव इखिनि फिथायानो बारायाबा। फिथायानो बारायाखै। अना बेसे बुरजा मोनलै माखासे। सावना गैला नै दा, ए दालासेमोन एसेल'सै। गैला फिथायानो। नालेंखरा? नारेंखला एसे दंबावो। एसे गोजानबो लोगोफोर खाथियाव थानायसै ओमफ्राय मा मोखाङा देरबाय स'आनो। मोखाङा एसे गिदिर जाबाय आंना। नै लोगोफोर, जोंहा ज'नो माने सिलायाव आरोना बयबो खोमसि खोमसि मावगासिनो दङ। नै लोगोफोर, गासिबो एखिजाहा जाबाय दं जेथायाबो। ओमफ्राय नै एखिजा जोङो गासिबो माने जनानै अर खाथियाव जादों आरोना, जाहोलां मावहोलां मावगासिनो दङ। माने जोबहां जोबहां जाबाय आरोना, बिराद इन्टारेस्टिं नांदों आरोना लोगोफोर। अर खाथियाव गुदुं गुदुं जाहोलां माने मावहोलां मावबाय थानो हायो आरोना, बिराद मोजां नांदो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै नांदो खोन्थाहरबानो जाबाय दे कमेन्टआव। ओमफ्राय जोंहा दायो नै साहा लोंनोसै आरोना फिथाजोंहाय गुदुं गुदुंनो। आयु जि मोजां नांखादो लोगोफोर। गासिबो ज'नो जालायबाय दं जोंहा फिथाया नै। ओमफ्राय बिराद बुरजा जाहैबाय आरोना एबारो। ओमफ्राय नै गैला लोगोफोर, फिथाखौ मावखांबाय, जोब्बाय आरोना फिथा मावनाया जोंना बेखिनियानोमोन। स' आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनखो खोन्थाहरनो दाबाव। स' thank you so माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना। आङो हानायमानिखौ गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो नाजाबाय थागोन आरोना। स' हेफाजाब होलांबाय थाबानो जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।